Deh solo kon. Mana bungumat belar sabotai? Om belagur masani bigur lainane. Om belagur masani bigur. लोगोफोर नै यो भिआइपि नै जेनेरेल फिथायाबो भिआइपि जेनेरेल थालायो नामा एनथाबा नै जोंहा तेजस्रिया एन्थाब फिथा बानायगासिनो नै नाय Orang nankah, orang nampak saja. Orang nampak saja, orang nangkak ini rasa mana? Ya, ini dah biar mainan bisa sana. Bima bisa saukasinya. Bisa aja, saudara yang ngawur semua sudah. Iya. Nama? Sunat bol, kawa kata. Hah? Sunat bola benar kawa katega. Akai juga apa? Ayo, yo malah hanggaran pun ada tuh sih. Mainnya hanggar kadang langsung apa yang kalah sekarang hanggar. Gila guru saya nane. Tapi ya sih, ate ya sih pun lain nanti angka hanggar kasihnya. Tuh lain nih. Dia satu bayi lah, oh ikut berkena nangga Bas, Boria, zakade spesial banaybay pitya nih. Nih लोगोफोर रोंबाय दे जाहाथे जस्टिया नै उन्दैयावनो सिखायखाबाय मा बाराय आंनिखौ आरो आसिखौ संसै An jangan ketemu di mana ya? Tidak jangan. An gini be, an nas tak berbe. दानिया एवसिगोन नैबे नारिखल सुखिनायखौ सिनि जेवबाय लोगोफोर सिनि होनानै एवबाय Making it its own style in tap like that. Folding. Loading. ये हुई ना बात in tap की बात आलासिफोरा जोंहा आलासिफोरा नै अच्छा अच्छा दारागावनि सो इलाय सोरथो हे न'नि मायो नोंगो ओमफ्राय नै तेजस्रिया Maka tapi no. Vì cái dây nằm ăn nằm ở dưới gì? Thế mà bố cứ đặt một thứ gì sao bay đi này thu scan nó cứ mang ra cái này. Đi tiêm vào, nó hormone lên rồi.
होनो रोंगौ बेखौ खामानि गैया खामानि गैयालै खामानि मावनाया गैया ओमफ्राय जानायावल' काप मा लिरो नोङो गथ' एसे गथ'सो ए बाजैया गिदिरा जायो बाजै ए मासुम नोंखौ बाजै होनदो जानायावल' काप मासुमा बाजै जाजानो बालायलायो दानो बाजै जाथ'वा ना मासुम आंखौलाय मानो बाजै होनदो नोंलाय अ गथ' थानायखाय बाजै होनदो नोंखो आब'आ नोंखो आंनिसो गथ'यो ए इखानोथ' बाजै होनजादों नों आब'जो गथ' लानायखायनोथ' आंनिसो गथ' आंथ' बाजै बोरायो बाजै आङो आब'जों थांनासो बायदिखौ नोंगो आं काप नों मानो इखो लाबाय दङ आब'आ नोंखो इखानोथ' बाजै होनदो आं गथ'खौ लाबा नंगौ गाबोननो गिता माइ फैबाथाय मैनानि सावनायखौ होनांगोन दोन फिथा सिथाव थावनि आसि